खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोन गासैखौबो गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। स' लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो होनो नागिरदों CEE 2021 नि फुल नटिफिकेसनखौ। आरो रिसेन्टलि ASTUआ आसाम साइन्स एन्ड टेक्न'लजि इउनिभार्सिटि, बे इउनिभार्सिटिया CEE 2021 नि फुल नटिफिकेसनखौ बिसोरनि वेबसाइटआव फोसावबाय। स' बे लेखायै आं बिसोरनि इम्परटेन्ट पइन्ट्सफोरखौ लानानै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों होनाय जागोन। आरो फुल नटिफिकेसननि PDF खौ नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनाय जागोन। नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानैबो डाउनलड खालामनानै नायनो हागोन। स' गोबाव खालामालासे भिडिअखौ स्टार्ट खालामसै। बेवहाय CEE गोबां फरायसा बिथांमोनानो CEE खौ मोन्थियाबो जानो हागौ। बेखायनो आं बेवहाय CEE नि मोनसे फिसा इन्ट्रडाक्सन हिसाबै बेवहाय लिरनाय जादों। CEE 2021 जाबाय मोनसे, बेनि फुल फर्मआ जाबाय कम्बाइन्ड एन्ट्रेन्स एग्जामिनेसन। बे मोनसे एन्ट्रेन्स एग्जामिनेसन जायखौ BTech बेचेलर अफ टेक्न'लजि, बे जाबाय इन्जिनियारिं डिग्रि। स' बे BTech आव एडमिसन लानो थाखाय कम्बाइन्ड एन्ट्रेन्स एग्जामिनेसनखौ खुंनाय जायो। आरो बे जाबाय अनलि आसामावल' जागोन बे एन्ट्रेन्स एग्जामिनेसन। गुबुन स्टेटफोराव बे जानाय नङा। बे अनलि आसामनि इन्जिनियारिं कलेजफोराव एडमिसन मोननो थाखाय बे ASTUआ, आसाम साइन्स एन्ड टेक्न'लजि इउनिभार्सिटिया बोसोरफ्रोमबो बे कम्बाइन्ड एन्ट्रेन्स एग्जामिनेसनखौ खुंनाय जायो। थिग बिदिनो देग्लाय बोसोरावबो बे ASTUआ कम्बाइन्ड एन्ट्रेन्स एग्जामिनेसननि फुल नटिफिकेसनखौ फोसावबाय। स' गोसो गुदुं फरायसा बिथांमोना जुदि इन्जिनियारिं फरायनो गोसो दंबा HS साइन्स पास जानायनि उनाव, स' बिथांमोना बे एग्जामखौ होनो हागोन CEE 2021। आरो एप्लाइ खालामनायनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनाय जागोन। नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै डाइरेक्टलि एप्लाइ खालामनो हागोन। स' बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय CEE 2021 नि एप्लिकेसन फर्म डिटेल्स। बेवहाय नेम अफ द एग्जाम कम्बाइन्ड एन्ट्रेन्स एग्जामिनेसन CEE 2021। आरो बे एग्जामखौ CEE कम्बाइन्ड एन्ट्रेन्स एग्जामखौ मेन खुंनायनि जाहोनानो जाबाय जे फर एडमिसन BTech courses offered by the engineering college in Assam। जोंनि आसामाव थानाय जा इन्जिनियारिं कलेजफोर, गभर्नमेन्ट इन्जिनियारिं कलेजफोर, स' बेफोराव एडमिसन मोननो थाखाय बे CEE एन्ट्रेन्स एग्जामखौ खुंनाय जायो, बोसोरफ्रोमबो खुंनाय जायो। बेनिफ्राय नेम अफ द एग्जाम कन्डाक्टिं बडि, बेखौ आसाम साइन्स एन्ड टेक्न'लजि इउनिभार्सिटिया बोसोरफ्रोमबो खुंनाय जायो। आरो बेनिफ्रायनो गासैबो बे सार्टिफिकेट बा जायखिजाया मार्कशीट बेफोर गासैबो बेनि आन्डारावनो फैनाय जायो। स' बेनिफ्राय डेट अफ एग्जाम, बे जाबाय 29 आगस्टआव नोंथांमोननि बे CEE नि एग्जामा जागोन। बेनिफ्राय बे जाबाय सानडे जागोन। गुबुन फारसेथिं एग्जाम डिउरेसन, एग्जामनि टाइमा जाबाय 3 घन्टा। बे जाबाय टाइमबो मेनसन खालामनाय दङ, फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 2 बाजिसिम जागोन। एग्जाम टाइपआ जाबाय OMR बेस्ड एग्जामिनेसन, मिन्स बेवहाय मा थागोन, नोंथांमोना कुइसन पेपार थाबाय। कुइसन पेपारखौ नोंथांमोना बबे एन्सारा कारेक्ट बेखौ OMR एन्सार शीटआव लिरनो नांगोन। थामहिनबा नोंथांमोना लुद्रु बेबायदि होनो नांगोन, अपसन थागोन बेवहाय एन्सार शीटआव। स' बेखौ बुंनाय जादों OMR बेस्ड एग्जामिनेसन। बेनिफ्राय नेम अफ द कोर्स, आरो बे CEE खौ मेन एग्जाम फाथिनायनि जाहोनानो जाबाय जे बेचेलर अफ टेक्न'लजियाव एडमिसन लानो थाखाय, इन्जिनियारिं कर्स लानो थाखाय बेखौ फाथिनाय जायो बे एग्जामखौ। आरो बे अफिसियेल वेबसाइट, बे ASTUनि अफिसियेल वेबसाइट, नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव थाङोब्ला फुल इनफरमेसनखौ मोननो हागोन बे CEE एग्जामनि सोमोन्दै, बा गुबुन CEE नि बायदिसिना एडमिट कार्डआ माब्ला ओंखारगोन, बा एग्जामनि पेटार्न, जायखिजाया बेफोरखौ नोंथांमोना जुदि माबाफोर डाउट दङबा बेवहाय थांनानै नोंथांमोना भिजिट खालामनानै बेफोरनि इनफरमेसनखौ लानो हागोन CEE नि सोमोन्दै। गुबुन फारसेथिं CEE 2021 नि अनलाइन खालामनाय, बेयो अनलाइन मड जागोन, अफलाइन जानाय नङा। आरो बेनि जा CEE एन्ट्रेन्स एग्जामनि रिजाल्ट, बे रिजाल्टखौ बे
आस्टुनि अफिसियेल वेबसाइटआवनो फोसावनाय जागोन नोंथांमोना रिजाल्ट नायनो गोनां जायोब्ला CEE 2021 नि स' अब्ला नोंथांमोना बेवहाय थांब्लानो जाबाय www.astu.ac.in बेवहाय थांनानै नोंथांमोना रिजाल्टखौ चेक खालामना नायनो हागोन स' रिजाल्टआ माब्ला फोसावनाय जागोन दासिमबो होथ'नाय जायाखै डेटखौ बेखायनो नोंथांमोना बेवहाय भिजिट खालामना नायबाय थानो नांगोन माब्ला फोसावनाय जागोन रिजाल्टखौ बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय CEE इम्परटेन्ट डेट्स स' बेनि साबमिसन अफ अनलाइन एप्लिकेसन बे जाबाय 14 जुलाइनिफ्राय सोलिबाय थादों 2021 थामहिनबा बे दासिम सोलिगासिनो दङ बेनिफ्राय बे अनलाइन एप्लिकेसन खालामनायनि लास्ट डेटआ जाबाय 2 आगस्ट 2021 बेनि गेजेराव खालामनांगोन नोंथांमोना बेनिफ्राय इस्यु अफ अनलाइन एडमिट कार्ड्स विल बी एभेलेबल 15 days बिफोर एन्ड आप टु द डेट अफ एग्जामिनेसन नोंथांमोननि जा एडमिट कार्ड CEE एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय स' बे एडमिट कार्डखौ एग्जाम जानायनि 15 साननि सिगाङावनो इस्यु खालामनाय जागोन बेनिफ्राय डेट अफ एग्जामिनेसना जाबाय 29 आगस्ट 2021 आरो टाइमिंआ जाबाय एग्जामिनेसन टाइमिंआ जाबाय 11 फुंनि 11 निफ्राय 2 PM सिम बेलासिनि 2 रिंगानि गेजेराव बे 3 आवार्स जागोन बेनिफ्राय डिक्लारेसन अफ रिजाल्ट आरो रिजाल्टखौ नोंथांमोननि बे एग्जाम जानायनि उननि 10 साननि गेजेरावनो बिसोर रिजाल्टखौ डिक्लेयार होनायनि बाथ्रा बुंदों बेवहाय बेनिफ्राय गुबुन फारसेथिं बेवहाय मोनसे इम्परटेन्ट बाथ्रा लिरनाय दङ द एबव मेनसन शेड्यूल मे बी मडिफाइड एज पार द गाइडलाइन्स अफ गभर्नमेन्ट अफ आसाम डिउ टु COVID-19 पेन्डेमिक सिचुएसन आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय जा बेफोरबायदि डेट मेनसन खालामनाय दङ बा 2 आगस्टआ जाबाय लास्ट डेट बा 29 आगस्ट एग्जामखौ कन्डाक्ट खालामनाय जागोन स' बेयो जुदि COVID-19 नि पेन्डेमिक सिचुएसनखौ लानानै बेयो फासयनोबो हागौ जुदि COVID-19आ बारा जायोब्ला बे नैबे 29 आगस्टआव जायालाबासिनो बा उनावबो जानो हागौ स' दा बेवहाय फासयनायनि बाथ्राखौ बुंथ'वाखै स' बे 29 आगस्टआवनो जागोन आरो जुदि COVID-19 नि सिचुएसनखौ लानानै बेयो डेटफोरा चेन्ज जानो हागौ स' बेखायनो नोंथांमोना बेफोरखौ मोन्थिबाय थानो थाखाय बे आस्टुनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै गेजेर गेजेर नायबाय थानो नांगोन बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय एलिजिबिलिटि क्राइटेरिया टु एपियार इन CEE 2021 बे CEE 2021 खौ एप्लाइ खालामनो थाखाय बिनि एलिजिबल क्राइटेरिया मा स' बेवहाय नाम्बार एआव नोंथांमोना नुनो मोनबाय केन्डिडेटआ इन्डियान सिटिजेन जानो नांगोन आरो आसामनि थागिबि जानो नांगोन सासे फरायसाया जाय एप्लाइ खालामगोन बे एग्जामखौ बेनिफ्राय नाम्बार बिआव दङ एडमिसन The candidate must pass the qualifying examination individually in the same sitting without any degree marks in the subject of physics, chemistry, mathematics and English with a minimum of 50%, 45% in case of SC and 40% in case of ST marks. So बेवहाय बी नाम्बाराव बुंनाय बायदिब्ला मा बुंदों नोंथांमोना मिनिमाम क्वालिफिकेशना बेवहाय HS साइन्स पास जानो नांगोन आरो हायर सेकेन्डारि HS पास जानो नांगोन आरो जायफोर एपियारिं बिसोरबो बे CEE 2021 खौ एप्लाइ खालामनो हागोन बेवहाय अपसन थागोन जुदि पास जायोब्ला पास अपसनखौ सेलेक्ट खालामनांगोन अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव आरो एपियारिंनिबो बेबायदि थायो स' एपियारिं जुदि थायोब्ला जोङो बेखौ मोनथिनाय जाया केमिस्ट्रियाव बेसेबां मार्क मोनगोन बा मेथामेटिक्सआव फिजिक्सआव बेसेबां मार्क मोनगोन एपियारिंआव जोङो मार्कशीटखौ मोननाय जाया नालाय स' बेखायनो बेफोर मार्कखौ जोङो मोनथिनो हाया स' आरो जाय पास जाबाय सिगाङावनो पास जाबाय स' बिथांमोना मार्कखौ होनो नांगोन आरो बेवहाय जेबो ग्रेस मार्कनि बाथ्रा बुंनाय जायाखै नोंथांमोना गासै मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो जुदि जेनेरेल केन्डिडेटब्ला अब्ला गासैबो साबजेक्टआवनो फिजिक्सआवबो 50 मोननो नांगोन केमिस्ट्रियाव 50 मोननो नांगोन मेथामेटिक्सआवबो 50 मोननो नांगोन आरो इंलिसबो दङ 50 मोननो नांगोन गुबुन फारसेथिं एससि बाथाय मिनिमाम गांसे साबजेक्टआव 45 उइदाउट ग्रेस बेनिफ्राय एसटि फोरनि थाखाय 40% गांसे साबजेक्टआव मिनिमाम स' बेखौ मोननो नांगोन स' बे जाबाय इलिजिबिलिटि क्राइटेरिया बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय सी नाम्बाराव दङ द केन्डिडेट मास्ट एपियार इन द एन्ट्रेन्स एग्जामिनेसन फर एडमिसन आरो सासे फरायसाया CEE 2021 आव
क्वालिफाइ जायोब्लासो बेवहाय एडमिसन मोननो हागोन। स' इन्जिनियारिं कलेजफोराव आसामनि गभर्नमेन्ट इन्जिनियारिं कलेजफोराव एडमिसन मोननो हागोन। स' बेवहाय मोननो थाखाय सासे फरायसाया बे एन्ट्रेन्स एग्जाम CEE खौ होथारनो नांगोन। बेनिफ्राय नेक्स्टआव D नाम्बाराव फैबाय, बेवहाय केन्डिडेटनि बैसोखौ होनाय दङ 21। बे 21नि बांद्राय जानो हाया आरो 7निख्रुइ दुइसिन जानो नाङा होनना बुंदों। बेनिफ्राय गुबुन फारसेथिं बेवहाय लिरबावनाय दङ, बेवहाय आपार एज लिमिट मेनसन इन दि एबभ इज रिलेक्स टु 22 years इन केस अफ BSc पास केन्डिडेट। जायफोर फरायसा बिथांमोना BSc पास खालामदों आरो बे एग्जामाव जिरायफिननो गोसो, स' बिथांमोननि थाखाय आपार एजखौ होनाय दङ 22 years। स' बेनि बांद्राय जुदि जायोब्ला बिथांमोना होनो हानाय नङा। आरो ST फोरनि थाखाय बे 3 years बारायना होदों। स' बेखौ नोंथांमोना BSc पास जाखांनायनि उनाव जुदि गोसो दंबा CEE जिरायनो, अब्ला नोंथांमोना बे आपार एज लिमिटनि सिङाव थानायफोरा हागोन। बेनिफ्राय नेक्स्टआव बे जाबाय द केन्डिडेट मास्ट पसेस ए गुड मरेल केरेक्टार। स' नोंथांमोननि आखुफोरा मोजां जानो नांगोन केन्डिडेटनि। बेनिफ्राय Fआव दङ द केन्डिडेट मास्ट बी फिजिकेलि एन्ड मेन्टेलि फिट। नोंथांमोननि सासे केन्डिडेटनि एबा सासे फरायसानि बे मेलेमारि बा फिजिकेलि मोजां जानो नांगोन। स' बेखौ बुंदों, बे जाबाय इलिजिबिलिटि क्राइटेरिया। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय डिटेल्स अफ फिस पेमेन्ट। स' डिटेल्स अफ फिस पेमेन्टआव नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय जेबो ST SC बा जेनेरेल केटेगरिनि थाखाय मेनसन खालामना होनाय जायाखै। गासैनिबो थाखाय बे मोनसे फिसानो जागोन 750। स' 750खौ नोंथांमोना अनलाइन पेमेन्ट खालामनो नांगोन। स' बेखौ नोंथांमोना खालामनो हायो डेबिट कार्ड बा क्रेडिट कार्ड एबा नेट बेंकिंनि गेजेरजों नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव होनो नांगोन। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय एग्जामिनेसन सेन्टार। नोंथांमोननि जा CEE एन्ट्रेन्स एग्जामिनेसना बहा जागोन, बेनि एग्जामिनेसन सेन्टारा होनाय दङ सिलचर, बङाइगाव, नलबारि, लखिमपुर, गुवाहाटी, तेजपुर, नगाव, जरहाट एन्ड डिब्रुगड़। स' नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना बबे सेन्टारखौ एग्जामिनेसन सेन्टार हिसाबै सायख'नो, बेनि जायखिजाया नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हागोन। बेनिफ्राय मिडियाम अफ CEE 2021 एन्ट्रेन्स एग्जाम। नोंथांमोननि CEE 2021नि एन्ट्रेन्स एग्जामनि कुइसन पेपारा माबायदि जागोन एबा मा मिडियामाव जागोन, बेयो जाबाय इंलिश आरो एसामिस लेंगुवेजाव थागोन। स' बे मोननैबो लेंगुवेजाव थागोन। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय पेटार्न अफ CEE 2021 एग्जामिनेसन। बेनि पेटार्ना जाबाय बेवहाय CEE 2021आ नोंथांमोननि आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलाव जा मोनबोनाय सिलेबास, बिजाबफोरनि जा मोनबोनाय सिलेबास, बेजोंनो गोरोबगोन होनना बुंदों। गुबुन फारसेथिं बेवहाय आनजादा जाबाय MCQ जागोन, माल्टिपल चइस कुइसन। डेट मिन्स मोनसे कुइसनाव मोनब्रै अपसन थागोन। बे मोनब्रै अपसननि बबे मोनसे कारेक्ट बेखौ नोंथांमोना OMR एन्सार शीटआव होनो नांगोन। बेनिफ्राय बेवहाय लिरबावदों कम्प्राइजिं अफ ए सिंगल पेपार 3 hours डिउरेसन विथ फलोइं डिस्ट्रिबिउसन। बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जामनि आवारा जाबाय 3 hours जागोन, 3 घन्टा जागोन। आरो बेवहाय होदों मेथामेटिक्स थागोन, फिजिक्स थागोन, केमिस्ट्रि थागोन। बे गांथाम साबजेक्टआ थागोन। आरो मेथामेटिक्सआव गासै 40 कुइसन थागोन, फिजिक्सआव 40 सोंलु थागोन, बेनिफ्राय केमिस्ट्रियाव 40 सोंलु, गासै बेयो थागोन 120 कुइसन थागोन। बेनिफ्राय स्करिं पेटार्न। बेनिफ्राय मोनसे जुदि सोंलुआव नोंथांमोना कारेक्ट खालामनो हायोबा, नोंथांमोननि सोंलुनि फिननाया कारेक्ट जायो, अब्ला बेनि थाखाय 4 मार्क मोनगोन। गुबुन फारसेथिं बेवहाय आरो जुदि नोंथांमोननि एन्सार लिरनाया जुदि रं जायोबा, गोरोन्थि जायोब्ला, अब्ला बेयो 1 मार्क्स दाननाय थांगोन, थामहिनबा नेगेटिभ मार्क 1। बे जा मोननाय मार्कनिफ्राय बे नेगेटिभ मार्किं 1 दाननाय थांगोन। स' बेखायनो नोंथांमोना जिहेतु नेगेटिभ मार्क दङ, बेखायनो मोजाङै लिरनो नाजाब्लानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय दा बे CEE 2021आव मा इनस्टिटिउटफोरा बेवहाय पार्टिसिपेट खालामदों, थामहिनबा नोंथांमोना CEE 2021आव क्वालिफाइ जानायनि उनाव बबे आसाम इन्जिनियारिं बा आसामाव थानाय गभर्नमेन्ट इन्जिनियारिं
कलेजफोराव नोंथांमोना एडमिसन मोननो हागोन। स' बेवहाय दङ आसाम इन्जिनियारिं कलेजाव नोंथांमोना लानो हागोन जेब्ला नोंथांमोना सिट 2021 खौ क्वालिफाइ खालामनो हायो। बेनिफ्राय जरहाट इन्जिनियारिं कलेज, जरहाट इन्स्टिटिउट अफ साइन्स एन्ड टेक्न'लजि जरहाट, बिनिसो ब्रह्म इन्जिनियारिं कलेज क'क्राझार, बराक भेलि इन्जिनियारिं कलेज करिमगन्ज, गलाघाट इन्जिनियारिं कलेज गलाघाट। स' बे जाबाय बेवहाय आफ्टार CEE 2021 आव जुदि क्वालिफाइ जायोबा बेफोरबायदि आसामाव थानाय इन्जिनियारिं कलेजफोराव नोंथांमोना इन्जिनियारिं डिग्रि लानो हागोन। गुबुन फारसेथिं बेफोरनि सोमोन्दै आङो आलादायै मोनसे भिडिअ बानायगोन जे आसाम इन्जिनियारिं कलेजाव मोनबेसे डिपार्टमेन्टआव मोनबेसे सिट दङ, इनटेक केपासिटि बेसेबां, बा बिनिसो ब्रह्म बायदि इन्जिनियारिं कलेजफोराव मा डिपार्टमेन्ट दङ, मा कर्सफोर दङ आरो इनटेक केपासिटिफोरा बेसेबां। स' बेफोरनि सायाव आं गुबुन आलादा भिडिअ नोंथांमोननो बानायनाय जागोन। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय स्टेप फर अनलाइन फर्म फिलआप। नोंथांमोना माबायदि स्टेपनि गेजेरजों अनलाइन फर्म फिलआपखौ खालामनांगौ बेवहाय स्टेप होनाय दङ। नोंथांमोना गिबियावनो www.astu.ac.in बेवहाय थांब्लानो जाबाय। बेनिफ्राय क्लिक अन CEE 2021 अनलाइन फर्म फिलआप लिंक। स' बेवहाय नोंथांमोना गिबियावनो थांनो नांगोन नैबे लिंकआव। थांनायनि उनाव नोंथांमोना थांब्लानो हमनो हागोन। बेनिफ्राय CEE 2021 अनलाइन फर्माव लिंक बेवहाय क्लिक खालामबानो जाबाय। बेनिफ्राय सेकेन्ड स्टेपआव फैबाय क्लिक अन द एप्लिकेशन फर्म टेब। बेवहाय एप्लिकेशन फर्म टेबाव नोंथांमोना थुनो नांगोन। स्टेप 3 आव जाबाय रिड द इन्सट्राक्शन केयारफुली बिफोर अनलाइन फर्म फिलिं। स' एप्लाइ खालामनायनि सिगाङाव नोंथांमोना बेवहाय इन्सट्राक्शनफोर लिरनाय थायो। बे इन्सट्राक्शनफोरखौ गिबियावनो फरायग्रोबानो जाबाय। बेनिफ्राय स्टेप 4 आव दङ क्लिक अन नेक्स्ट एन्ड फिल आप द फर्म एन्ड साबमिट। बेनिफ्राय बेखौ खालामखांनायनि उनाव इन्सट्राक्शनफोरखौ फरायखांनायनि उनाव नेक्स्ट फैबाय नोंथांमोना बेखौ जा फर्म थानाय एप्लिकेशन फर्म बेखौ फिलआप खालाम आरो फिलआप खालामखांनायनि उनाव जोबथानायाव साबमिट खालामब्लानो जाबाय। बेनिफ्राय स्टेप 5 आव जाबाय साबमिट खालामखांनायनि उनाव एप्लिकेशन फर्मखौ साबमिट खालामखांनायनि उनाव बेनिफ्राय पेमेन्टनि अप्शन फैगोन आरो बेवहाय नोंथांमोना 750 अनलाइन पेमेन्ट होनो नांगोन आरो होखांनायनि उनावसो नोंथांमोननि बे एप्लिकेशन फर्मा एक्सेप्ट जागोन। बेनिफ्राय स्टेप 6 आव जाबाय बेनि जा नोंथांमोना पेमेन्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मोनसे एक्न'लेजमेन्ट बेखौ मोननो हागोन। बेनिफ्राय आरो बेखौ नोंथांमोना टेक प्रिन्ट आउट अफ एप्लिकेशन फर्म फर पार्सनेल रेकर्ड आरो बे जा मोनखांनाय अनलाइन पेमेन्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि जा अल डिटेल्स माने फर्म फिलआप खालामनायाव जा होनाय नोंथांमोननि डिटेल्स बेखौ नोंथांमोना बे एप्लिकेशनखौ नोंथांमोना पार्सनेल रेकर्डनि थाखाय प्रिन्ट आउट खालामना लानो हायो एबा नोंथांमोना सेभ खालामना लानो हागोन। बेखौ गोनांथि जायो माब्लाबा। स' बेनिफ्राय नेक्स्टआव आं बेवहाय नोंथांमोननो होनो नागिरदों जे अनलाइन एप्लाइ खालामनायाव फ्रन्ट पेजाव माबायदि ओंखारो बेबायदि ओंखारजेनगोन फार्स्ट। बेनिफ्राय नैयाव नोंथांमोना बेवहाय इन्सट्राक्शनफोरखौ फरायना नायनो हायो डाउनलड खालामनानै। बेनिफ्राय डाउनलड अनलाइन पेमेन्ट इन्सट्राक्शनखौ माबोरै होनाय जायो बेखौ नोंथांमोना फरायनो हायो। स' बेफोर इन्सट्राक्शनखौ फरायखांनायनि उनाव बेवहाय रेजिस्टार नावखौ खालामनो नांगोन जायफोर गोदानै रेजिस्टार खालामगोन आरो सिगाङावनो जुदि रेजिस्टार खालामनायफोरा बेवहाय एप्लिकेशन दं आरो पासवर्डखौ एन्टार मारिनानै लगइन खालामब्लानो जाबाय। आरो जुदि निउ रेजिस्टार खालामनोबा बे रेजिस्टार अप्शनाव थां आरो रेजिस्टार अप्शनाव थांनायनि उनाव बेवहाय रेजिस्ट्रेशन पेजआ नैबायदि जागोन। केन्डिडेट नेम थागोन बेवहाय गिबियाव नोंथांमोननि नामखौ लिर, बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ लिर, इमेलखौ लिर, पासवर्डखौ नोंथांमोना मा बानायो बेखौ लिरब्लानो जाबाय। बेनिफ्राय कनफार्म पासवर्डखौ नोंथांमोना बेवहाय लिरनायखौनो बेवहायबो लिरनो नांगोन। बेनिफ्राय रेजिस्ट्रेशन जागोन अब्लाना। बेनिफ्राय रेजिस्ट्रेशन खालामखांनायनि उनाव लगइन खालामनो नांगोन। लगइन खालामनायनि उनाव नोंथांमोना एप्लिकेशन फर्मखौ कन्टिनिउ फिलआप खालामनो हागोन। स' बेखिनियानोमोन। आरो जुदि नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दंब्ला कमेन्ट्सआव सोंहरनो नाजाबानो जाबाय। आरो साबेसे फरायसाया बे CEE 2021 खौ होनो गोसो बा आसामाव थानाय इन्जिनियारिं कलेजफोराव एडमिसन लानो गोसो अन्नानै कमेन्ट्सआव फोरमायहर। उननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन।